सेउलि महिलारि मेडामखौहाय जोङो केन्डिडेट हिसाबै मोननो लुबैयो। जोंनि लुबैनाया बे, जाय बिथाङा जोंनि थाखाय ओनसोलनि गासैबो जौगानायनिफ्राय लानानै सोलोंथाइनि बिथिं, रांखान्थियारि बिथिं बा समाजखान्थि बिथिंखौ मोजाङै मोजां दैदेनलाङो। दा जों बेखौ हास्थायनानै ओनसोलनि रायजो राजाफोरा सेउलि महिलारि बिथांखौ आपकामिं MLA इलेक्सनावहाय बिजाथि महरै मोननो लुबैदों। दा जोंनि जानाखि देबेरगाव बा बे 3 नं क'क्राझार ST कनस्टिटुवेन्सिनि रायजो राजाफोरनि जानाखि लुबैनाय, जोंनो यां नांगौ दैदेनगिरिखौ। मानो होननानै बुङोबा जोंहा ओनसोलाव जौगानायनिफ्राय लानानै लेखा फरायनाय आरो गुबुन गुबुन जेंना जेंसिखौ बोस्रांनो थाखाय जोंनो गोदान लिडार नांगौ। न' दाउट, मानगोनां चिफ सार जानाखि हाग्रामा महिलारि बिथाङा समग्र BTC ओनसोलनिनो चिफलाय बिथाङा जोंनि समस्थिखौ नायजोबनो हाया, बे नंगौ। दा बेखायनो जोंनो जानाखि MLA, बे MLAखौ जोंनो मोजांखौ नांगौ। दा बे बेलायावहाय जोङो सेउलि महिलारि मेडामखौहाय जोङो केन्डिडेट हिसाबै मोननो लुबैयो। जोंनि लुबैनाया बे, जाय बिथाङा जोंनि थाखाय ओनसोलनि गासैबो जौगानायनिफ्राय लानानै सोलोंथाइनि बिथिं, रांखान्थियारि बिथिं बा समाजखान्थि बिथिंखौ मोजाङै मोजां दैदेनलाङो। दा जों बेखौ हास्थायनानै ओनसोलनि रायजो राजाफोरा सेउलि महिलारि बिथांखौ आपकामिं MLA इलेक्सनावहाय बिजाथि महरै मोननो लुबैदों। गोजोन्थों। जिहेथु बारग' मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्मआबो बेयाव सम सम बुंबाय थादों एबारनि बिसायख'थियाव BPF दोलोनि जानानै गेलेगोन होननानै, मा बुंगोन नोंथाङा? दा बे समावहाय नंगौ, जोंबो माखासे निउस पर्टेलफोराव नुदों बुंबाय थानायखौ। नाथाय जोंनि बा जानाखि ओनसोलनि जौगानायखौ नायनांगौ। दा बे जाहैबाय बिथाङा गोलाव सम मन्थ्रि जाबोदों। बे समाव बिथाङा जानाखि गावनि मन्थ्रि समावहाय बिथाङाबो मावाखै नङा मावदों, मोजां मोजां खामानि मावदों, जौगानायनि खामानिखौ मावदों। नाथाय सम आरो थासारिजों लोगोसे बिथांनि बैसोआ दा बेफोरबायदि समायला। दा बेखायनो जोङो बिथांखौ सनमान होयो, बिथाङा जिरायोब्ला गाहाम जायो। मानोना जोंनो ओनसोलनि जौगानायनि थाखाय फारफ्रोमबो बिथिङाव जौगानायनि थाखाय जोंनो सेउलि महिलारि मेडामखौ केन्डिडेट हिसाबै लुबैदों। BPFनिफ्राय सेउलि महिलारि बिथांजोआ जे केन्डिडेट जायोब्ला बिथांनिफ्राय माबादि मिजिं थियो नोंथांमोना? जोंनि लुबैनाया बेनो, जानाखि सेउलि महिलारिया MLA हिसाबै जायोब्ला जोंनि समस्थियावहाय बिथाङा रायजो राजाफोरनि जेंनाखौ लानानै, रायजो राजाफोरनि समाजखान्थिनि बिथिंखौ लानानै, रांखान्थियारि बिथिंखौ लानानै बिथाङा सुफुंगोन, जों बेखौ आसा खालामो। मानोना बिथाङा सासे रोंगौथि गोनां आरो गोरों दैदेनगिरि हिसाबै जों मानियो। दा बेखायनो बिथाङा ओनसोलनि गासैबो जेंनाफोरखौ, जौगानायनि खामानिफोरखौ, सोलोंथाइनि खामानिफोरखौ, रांखान्थिनि खामानिफोरखौ मावफुंगोन होननानै जोङो ओनसोलनि रायजो राजाफ्रा बिथांनि सायाव फोथायो। सेउलि महिलारिनो नोंथांमोना टिकेट होनांगौ होननानै दाबि खालामदों दिनैनि समाव, आरो उननि समाव जुदि गमामायैनो प्रमिला रानी ब्रह्मनो जुदि टिकेटखौ होनाय जायोब्ला नोंथांमोना मा राहा लागोन? बिनि सायावहाय जोङो दा बे बेलायावहाय जों जेबो बुंथ'नाय नङा। खिन्थु पाब्लिक जानाखि जोंनि डिमान्ड, ओनसोलनि रायजो राजाफोरनि जानाखि डिमान्ड, बियो जाहैबाय फार्स्ट प्रायरिटिया, फार्स्ट प्रेफारेन्सआ जाहैबाय जोंहा सेउलि महिलारि मेडामजों जागोन। उनावहाय हाइ कामान्डआ मा डिसिसन लायो जों बेखौ बुंनो हाथ'नाय नङा। खिन्थु जानाखि देबेरगावनि ओनसोलनि रायजो राजाफोरनि डिमान्ड, ओनसोलनि रायजो राजाफोरनि गांनाय लुबैनाय, बे लुबैनाया जोंहा सेउलि महिलारि मेडामजों दङ। बर्थमान जिहेतु UPPLनिफ्राय सासे MLA Lawrence Islary बिथाङा MLA जानानै दङ, बिथाङा नोंथांमोननि नैबे ओनसोलावहाय खामानि मावाखै? दा बेखौ जोङो बुंनांगोन, जोङो गुबुन जायगाफोरनिखौ बा गुबुन ओनसोलफोरनि खोथाखौ जोङो बुंनो थाङा। नाथाय जानाखि नैबे जोंनि देबेरगाव ओनसोलनि, देबेरगावनि जानाखि ओनसोलफोर, माखासे ओनसोलफोरा जानाखि बिथांमोननि 5 बोसोरनि जानाखि सरखार, बिथांमोनहा जोंनि ओनसोलाव खामानि मावनायखौ जों नुनो मोनाखै, जायनि जाहोनावहाय थांनाय BTC इलेक्सनावबो जेननो गोनां जादों। आरो जोंहा माखासे गोबांथार जेंनाफोर दं, जायफोर जेंनाया 5 बोसोरावहाय मावफुंजायाखै। लामानि जेंना दङ जोंहा, दालांनि जेंना दङ जोंहा, गामि गोथौआव दासिमबो मावफुंजायाखै। दा बैफोरनाखि जेंनाफोरा MLA थानाय हिसाबै बिथांजों मावफुंजानो गोनांमोन, नाथाय बे मावफुंजानायखौ जों नुनो मोनाखै। दा बेखायनो जोंनो ओनसोलनि रायजो राजाफोरा, ओनसोलनि मेलेमजिबि बिथांमोनहा बा गासैबो रायजो राजा बिथांमोनहा गोदान MLA नांगौ, जोंनो गोदान केन्डिडेट नांगौ, बेखौ जों लुबैयो। बिथाङा टिकेट मोनोब्ला देरहानायनि आसायाव दङ। बिथांजोआ जुदि टिकेट मोनोब्ला बियो देरहानाया रोखा, बेखौ जों बुंनो हायो। मानोना ओनसोलनि बे देबेरगावनि गासैबो ओनसोलफोरनि रायजो राजाफोरा दिनै सेउलि महिलारि बिथांखौ नागिरदों आरो गमामायैनो सेउलि महिलारि बिथाङा जुदि टिकेटखौ मोनोब्ला बेहाय देरहानाया 100% खाथां होननानै जों बुङो।